Hello everyone, gaskep khulumbai nonton kami begodan video gaskep warna tabai so dinihai बहुत गोबावनि उनाव आङो ब्लग भिडिअ लानानै फैदों आरोना नोंथांमोननि गेजेरावहाय जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनो नोंथांमोननि भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरोना थ' दायो माने ओरैबायदि तयारि सोलिदों आरोना बेखायनो आं माने ससे क्लिप्स आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों आरोना ओमफ्राय मोजाङैबो आं माने ब्लग लाबोनाय जायाखै भिडिअ खालामनाय जायाखै आरोना थ' दिनैहाय आं मोनसे खामानि मावदों आरोना हाबानि माने खोबग्रा बेखौहाय आं माने एसे डेक'रेट खालामदों आरोना एसे माने बाङाय बायदिसिना लगायनानैहाय थ' बेखौनो आं नोंथांमोननो आं शेयार खालामनो होननानै सानदों थ' सोरनि हाबा सोरनि थाखाय बानायदों लासैयै मिथिलांगोन आरोना थ' बिदिब्ला आं बे खामानि मावनायखौनो नोंथांमोननो आं शेयार खालामनानै भिडिअखौहाय लानाय जादों जायफ्रा गोदान चेनेल प्लिज अननानै चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थ' बिदिब्ला दिनै भिडिअखौ नायलांबाय थादोंना थ' बियो खोबग्रा आरोना ओमफ्राय नै बेखौहाय अलरेडि नै रेडिमेड खालामबाय आरोना ओमफ्राय बियो प्लेन नेटमोन नालाय ओमफ्राय नेटआवनो बेबायदि मुनि सिथाबनानै होबाय ओमफ्राय बे फ्लावारखौहाय सिथाबनानै होबाय बे सिगांथिंहाय खोबनायनि पार्ट जागोन आरोना बियो ओमफ्राय बियो जाहैबाय बेक साइडनि आरोना बियो बेक साइडनि थ' बेखौनो आं एसे डेक'रेट खालामगासिनो दं आरोना थ' दायो नै खामानिया मावगासिनो दं आङो बेयावहाय बे बिबारा प्लेन नालाय ओमफ्राय नैबे बिबारावनो आङो नैबेबायदि मुनि नैबे मुनिखौहाय आङो बुहुद माबा लाना फैखादो आरो आङो नैबे मुनिखौ लाना फैदों आरो नैबे मुनिखौहाय आङो वाइट ओमफ्राय नैबे पिंक ओमफ्राय गल्डेन लाना फैदों आरोना मोनथाम पार्टनि आं लाना फैदों ओमफ्राय नैबे बिबाराव बियो प्लेनमोन नालाय ओमफ्राय नैबेखौ आङो दायो सुथाबगासिनो आरोना नै फार्स्टआवनो वाइट होबाय आं गरथाम वाइटआ फिसा नालाय एसे ओमफ्राय आं बेयाव वाइटखौ होबाय आरो गरथाम ओमफ्राय गल्डेन वाइट ओमफ्राय पिंक गरसे बेबो एसे गिदिर नालाय ओमफ्राय बिदिनो आं माने बेखौ पुरा सिरियालै खालामजोबगोन आरोना पुरा राउन्ड ओमफ्राय लोगोसे आङो बेयावनो आरो सिथाबनो थाखाय ओमफ्राय नैबे फ्लावारखौ आङो लाना फैदों आरोना थ' बे मिटार वाइस मोनो ओमफ्राय आं बेखौहाय हास'नानै लाजोब्बाय आरोना थ' मोनसे पार्टआव आङो बिबारखौ हास'जोबना लाबाय ओमफ्राय नैबेयाव सब बिबार दंजोबो आरोना नैथिंबो बिबार दङ नैबे बिबारखौनो आङो मा खालामगोन बिथिंथ' प्लेन नालाय ओमफ्राय नैबे प्लेनावनो बे मुनि फिसाखौ सिथाबनानै होबाय नैबेबायदि मुनि ओमफ्राय नैबेयावनो बे बिबारखौहाय नै आङो मोननै ट्राइ खालामग्रोबाय आरोना मोननै सिथाबनानै लाग्रोबाय बे मोनसे थ' बेखौनो आं मा खालामगोन बेक साइडआव पुरा सिथाबनानै नैबे जेसांखिनि दङ बेखौ आङो सब सिथाबनानै होजोबगोन आरोना बेयाव आखाइजोंनो सुथाबदों आङो बेखौ सुथाबजोबगोन ओमफ्राय लोगोसे नैबेखौबो पुरा राउन्ड नैबेयावहाय पुरा राउन्ड सिथाबना होगोन ओमफ्राय नैबेयावहाय मुनि वाइट कालारनि मुनि फिसा दंखायो आरोना बेखायनो आं बेयाव होला आरोना अलरेडि बिबाराव दंखाजोबो बियो ओमफ्राय नैबेयावल'सो बे प्लेनावनो आङो डेक'रेट खालामजोबगोन आरोना थ' आं देखायगोन बानायखांनानै देखायगोन आरोना थ' दायो बानायबाय थानोसै नायलांबाय थादो आरोना बिजि लाबाय आरोना आं सुथाबगासिनो दङ आरोना लाइन सुथाबगासिनो दङ नायलांबाय था आरोना दायो आङो नैबे बुस्थुखौहाय सुथाबनानै लाजोब्बाय आरो सुथाबजोबनानै लाबाय नैबे बिबारखौहाय बिबारखौ सुथाबजोब्बाय आरोना आङो नै फ्रन्ट साइडथिंहाय मोनब्रैल' होबाय आरोना माने आंहा बिबारा थोहैयासै आरोना ओमफ्राय बेबायदि जाहैबाय आरोना पुरा सुथाबगासिनो आरोना नै बेबायदिखौ सुथाबगासिनो आरोना येल्ल' वाइट पिंक बिदि मिक्स खालामनानै माबागासिनो
येल्ल' होबाय वाइट होबाय बिदिनो होयै ओमफ्राय नैबेयावबो बिदिनो येल्ल' वाइट हारि होनानै बिदिनो वाइट हारि होनानै बिदि फुरा सिरगिदिं होजोब्बाय आरोना ओमफ्राय नै बिबारखौबो आङो आखाइजोंनो नै बेफोरखौ हास'वाखै आरोना दाहाय हास'जोबना लानोसै फुरा नै बेखौबो बिदिनो होना लाजोब्बाय आरो बिदिनो सिथाबजोबनानै फुरा राउन्ड होजोब्बाय आरोना ओमफ्राय नै बियो फुरा नै बेफोरखौहाय सिथाबजोब्बाय आरोना बेक साइडआव दायो आङो खर' लाग्राखौ बानायदोंमोन नालाय ओमफ्राय कमप्लिट जाबाय आरोना माने आं मुनि फिसा फिसा होनानैहाय बिबाराव मुनि गैयामोन नालाय ओमफ्राय बे मुनिखौहाय आं होबाय ओमफ्राय आरो गेजेराव फुरा प्लेन मोना ओमफ्राय बेवहाय आङो बिबार सिथाबनानै होजोब्बाय आरोना फुरा आं माने गावनो बानायजोब्बाय आरोना फुरा प्लेन सिट बायनानैहाय नोंथांमोना बेखौनो आं बानायनाय माबायदि बानायो आं बेखौनो नोंथांमोना आं ससे शेयार खालामबाय ओमफ्राय दा बेखौ हाबायावहाय लागोन आरोना थ' बेबो हाबानि आं हाबायावहाय आंनो डिजाइन खालामनानैहाय लागोन आरोना थ' माबायदि जायो नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट खालामनानै खोन्था आरो जायफोरा आंनि भिडिअखौहाय नायबाय नोंथांमोनखौ थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेल प्लिज अन्नानै चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना